इलेक्शनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि फैगौ बिटिसि इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय। बेथ' गोदान बाथ्रा नङा। बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो, बेखौनो बुंलाबायो, गाज्रि गाज्रि शब्द बाहायो, नमा जाबां खोथा बुङो। बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा। आं बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट, बिपिएफ दाग्रा, बिटिसि दाग्रा। आं माने इउपिपिएलआव थांनांगौ। जाय इउपिपिएलआ बिटिसि एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ, बे दलाव आं मानो हाबहैनांगौ? बिथाङा जेरैबायदि बिपिएफखौ जोंनि हाग्रामा महिदारिखौ खांख्राइजों रुजुदों, दिनै मा बुंनांगौ? खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ, रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब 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 दिनै फैदों। माने इउपिपिएलनि जि दैनि माथावरि, इउपिपिएलनि दैनि जि बान्दो, बेखौ बे खांख्राइया लासै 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 खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय। इउपिपिएलआ धंस जागासिनो दङ। दिनै 1000 जन इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जोंनाव हाबदों। इउपिपिएलनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों। बिनि मिनिङा मुनमुन ब्रह्मनिनो जायगा, बिथांमोननि बे जायगायाव जे बे ओनसोला एसेबां गोग्लैसोनाय, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दाना बाथ्राया जादों दिनै पर्बतजरा हालामावहाय जोंनि बे पर्बतजरानि गासैबो जाथि जनगोष्ठी खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ वेलकाम बानायदों आरो बे मास मोनसे गेदारिं प्रग्रामाव दिनै 200-300निख्रुइबो बांसिन मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोन। बे जयेन जानायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया स्पष्ट, खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ, खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म। बेखौथ' मा बुंनो, जे साफ्रोमबो बिटिसि बासि रायजोआ, बिटिसि बासि नागरिकआ जोंहा दारायनायनि मोनफ्रोमबो जायगायाव दारायनायनि केपासिटि दङ बा मोनथाय दङ। नाथाय बिथाङा बिटिसिनिनो सोद्रोमा नङा। बिटिसिआव भेटि गैयै सासे मानसिया पर्बतजरानि साल दंफांखौ माबा फैनो हाया, सिमाव फैनो हाया। पर्बतजराया मोनसे साल दंफां बादि गसंथानानै दङ। पर्बतजरानि साल दंफांखौ भिटि गैयै फेरेंगा बसुमतारिया सिमाव फैनो हाया। जोंखौ मा पर्बतजरा हिसाबै जोंखौ सिगिफैदों? आं पर्बतजरायाव दारायहैगोन, आंखौ गि होननानै बुंनाय जाहैदों नामा?